लोकसभा समष्टिर अंतर्गत नैबे 28 नं विधानसभा समष्टियाव श्रीरामपुर जायगायाव हिताधिकारी सन्मिलन माने बेनिफिसियारि सन्मिलन बे जाहैबाय जोंनि जे दा सोलिगासिनो थानाय माने गथै भारतबर्षजों लोगोसे जोंनि आसामावबो जे महाजनसम्पर्क अभियान बे महाजनसम्पर्क अभियानजों लोब्बा लाखिनानै बे हिताधिकारी सन्मिलनखौ प्रतिथ' विधानसभा समष्टियाव खुंनाय जायो। बेहाय जोंखौ जेनाखि डेट हरदोंमोन बे 23 तारिखनि भितरावनो 23 जुननि भितरावनो जोबनांगौमोन, किन्तु अखानि परिस्थिति बोथोरनि परिस्थितियाव माने बेखौ फोजोबनो हायाखै। दिनैहाय क'क्राझार जिल्लायाव दिनै जों फोजोबनो हाबाय। जेखिनि बाखि दंमोन दतमायावबो जानानै थांखांबाय, शिलंआवबो जानानै थांखाबाय, बे फ्राय दिनै जोब्बाय आरोखि। दा आं बेखौनो बुंगोन जे दिनैहाय बेहाय गोबां बर'फ्राबो बेहाय बाहागो लाफैदों, गुबुन गुबुन जाथियाबो बाहागो लाफैदों। गोबां मानसिया बुङो जे बर'फ्रा मानो बिजेपियाव थांखो, बर'फ्रा मा बिजेपि खालामो, बेखौ एसे खोमायाव हाबफैयो। जोंबोथ' बर'सोना, जोंथ' कुनुदिन जातिनि गाज्रि खामानिखौ सिन्ता खालामाखै। गतिके आं पार्सनेलि बेक्तिगत भाबै बर'फोर लैहोर लैहोर फैनानै दिनैहाय हिताधिकारिफ्रा जोंजों बे मिटिङाव हेफाजाब लानायाव आं खुब मोजां मोनदों आरो जों थांनांगोन। कारण जोंनि बे बिजेपि सरकारा कुनु जातिगत बा माने कुनु मोनसे पार्टिकुलार जातिनि खथि खालामनो होननानै बे दला नङा। बे दलनि मन्त्रआनो जाहैबाय सबका साथ सबका बिकास सबका बिश्वास सबका प्रयास। गासिबखौबो बयखौबो लानानैसो बे दलखौ मावदों। मोनसे बाथ्राखौ आं बुंगोन, नै दिनैहाय जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ अतदिन जों फ्राय जोंनि बर' जातिनि गेजेरावसो जों बेखौ सीमाबद्ध हिसाबै थानायखौ जों नुदोंमोन। किन्तु डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्वआव दिनै बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ स्टुडेन्ट डे हिसाबै घोषणा खालामनाय लोगो लोगो, पालन खालामनाय लोगो लोगो दिनैहाय समस्त बर' जातिनि बड'फा उपेनखौ गुबुन हारियावबो गोसारजोब्बाय, गुबुन हारिनि मानसिफ्राबो बेखौ मिन्थिजोब्बाय। धुबुरीयाव आंथ' आसरित मोन्दों। नै दे थांनाय जेनाखि स्टुडेन्ट डे पालन खालामदों, धुबुरीनि हलि गलि गासिबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माने मुसुखा लायै लायै स्टुडेन्टफ्रा प्रसेसन खालामदों, स्ल'गान होदों। गतिके दिनै एसे मोजां जातिनि थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खामानि मावदों। बेबादि खेत्रआव जों बोरै बुंनो हागोन जे बिजेपिया जोंनि जातिनि थाखाय मोजां खामानि मावाखै? नंखायनो आं गाबज्रिगोन, नंखायनो आं बुंहरगोन समस्त बर' जातिखौ जों बेफोरबादि टेक मन'भाब लायाजासे जों बे राष्ट्रीय दलाव फैनानै जोंनि दा जेनाखि यशस्वी प्रधानमन्त्रिया बिश्वनि बिथोराव सर्ब शक्तिशाली मोनसे राष्ट्र बानायनो थाखाय जेनाखि प्रसेस्ता खालामगासिनो दं, बे समस्त बर' हारिया फैनानै लैहोरै लैहोर फैनानै ज' जानानै जोंनि बे बिजेपियाव जगदान खालामदों। डिलिमिटेसन फोसावना होनायाव रायजो विधानसभा जेनाखि दा गोदानै ओंखारदों, आंनि मथेबाथ' आं खुब मोजां मोनदों। खारन क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनथामल'मोन, मोनथामनि जायगायाव दा मोनबा जाबाय। मोनबा विधानसभा समष्टि जानायाव सोरबा जुदि असन्तुष्ट जायोब्ला बेथ' बिसोरनि हयथ' राजनैतिक भाबै गावस्रा माबा मोनसे खथि जागोन खोमा साननानै इन्डिभिजुवेलि हयथ' साननानै बक्तब्यखौ लाखिनो हागौ। खिन्थु गुवारै साननानै नाय जे मोनथामनि जायगायाव मोनबा जाबाय, बिनिफ्राय साबसिन मा नांबावगौ? आरो बयनिफ्राय साबसिन जाबावदों जे पर्बतजरा ऐतिहासिक, नोंथांमोना बयबो मिथिगौ। पर्बतजरा दंफां दाननो थांबोला साल जरा माखु जरा लाबो लाबो आदा लारु बान्दारु, जे मोनसे ऐतिहासिक गान दं। बे पर्बतजराखौ दिनैहाय विधानसभा समष्टिनि मोनसे बिजाब, मोनसे समष्टि हिसाबै इलेक्सन कमिसना बेखौ होदों। बेनिफ्राय साबसिन आरो मा थानो हाबावगौ? गतिके खुब मोजां जादों।